Good morning लोगोफोर सोरांलायबाय नै गार्डेन सिबखांबाय साफानो लामा सिबखांबाय गोजांसोदो बिराद थान्दा जाबाय जोंनियाव माथिं थान्दा जादो खोन्थाहरदो आंनोबो कमेन्ट बक्सआव बिराद थान्दा जाबाय आरोना इयावबो सिङाव दोननायनि कार्टुनखौ ना मादै जोंहा दिनै आबौ आबै गैया जोंहा रानिया न' मोनहैबाय दिनै हरनि 10:11 मोनहैबाय रानिया ओमफ्राय जोंहा आबै आबौआ 1टायाव थांबाय बहा थांखो जोंहा आबै आबौआ बाहेरायाव थांदो साननैसोनि थाखाय जोंहा मादैजों जों फ्रिथार आरोना फुंनि खामानि जोबस्रांहांबाय सार्फआव जि सोमजोब्बाय जि बुरजा एबार डास्टिं खालामनांसिगोन डास्टबिन बाल्थिं सुनो नागिरदों आङो साहा लोंनोसै ओमफ्राय साहा जाबाय रय बिनाले डास्टबिन सुखांबाय फुंनि खामानि जोबस्रांहांबाय सार्फआव जि सोमजोब्बाय एबार साहा लोंनोसै मादैजों आंजों साहा लोंनोसै नै फुंनि लाल साहा मादैया दिनै बरद दोङो एकादशि नालाय बिस्कुटबो जायानो ओमफ्राय मादैया थालिरसो रुदो आरोना थालिरजों साजासिगोन नामा मादैया आंहा जानोसै अरेन्ज बिस्कुटानो आंनि फेभरेट बिस्कुट आरोना अरेन्ज बिस्कुट बिराद गोथाव मोनखायो आं मोननै मानि जाखागोन आरोना हारसिंनो रानिबो गैया नालाय हारसिं जाबाय आंहा साहा लोंनो
आङो बारियाव मा जावहैनो नागिरदों नै खुन्थियाबो देन्था जलायलायनायसो आङो जावहैनोसै एबार मा बुस्थुखौ जावगोन नायलांदो लोगोफोर बिराद थान्दा जाथारबाय आरोना आङो था गान्दा जावनो नागिरदों लोगोफोर नै हा गावस्रालायदो आरोना गिदिर जादों खोमा दाख्लै बेयावमोन बिनिखौ आङो दाख्लै जावखांबाय सेरनैसो जादोंमोन आरोना ओमफ्राय सुवाखै ओमफ्राय बिबो बेसेबां जागोनथाय दा जावनानै नायबासो मिथिसिगोन आं जावनोसै आरोना आयाव हाया मासे गोरा अन्थाइ बायदिसो हायानो गोराथार थानोबो जायगायानो जि डिस्टार्बथार माथो ला आंनि था गान्दा जावनाया माला जागोन आयु थायानो फिसाथार नै बाथिसे थांगोन आरोना जावगोना जावासो जाबाय आं आयु थायानो फिसाथार नै बांद्राय गिदिर नङा फिथाइयाबो जि दंखायो आरोना बुरजाथार खाबाय आङो नै मोननै मोनथामसो बहा गोमाखो नै फिसाथार गिदिरानो नङा दिनै मा जागोन मा थागोन ओरैबायदि मैगं दंखायो आरोना जानोनो आं गायलायनायसो मोनबाय आं नुनानैनो बेसर मैद्रु लाइ मुला गदाय बरफि आङो जि बुरजा दावदै होना गालांदों मैगं ओमफ्राय गोजौनि फ्रिजआबो भर्ति ओमफ्राय बिथिंबो भर्ति मैगं थाइगं गदाय ओमफ्राय गोबां बिस्कुट बे सान जानो ओरैबायदि मोजां मोनदों आरोना जाबाबो जागोन थालिरनिफ्राय कमलानिफ्राय बापरे कमलाफोराबो आंथ' मोनजाया
बेमारनि थाखायनो गोबां मैगं थाइगं जानाय लोंनाय बासिगासिनो